UPPL दोलोआव 600निबो बारा सुबुंफोरा जगदान जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुरिबारि बियाबनि आलुखुन्दा Vcdc मावख'आव थांनाय मैयानि समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव 600निबो बारा सुबुंफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। नंगौ, बिसायख'थिया जानो बारा सम गैला, अब्लाबो लोब लोब सुबुंफोरनि UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ बे समाव जों नुनो मोनगासिनो दं। बिटिआर सरकारनि गोजोन आरो खौसेथि लाबोनायखौ रायजो राजाफोरा गोजोनदों आरो बिटिआर सरकारखौ मदद होनो थाखाय UPPL दोलोआव जगदान जादों। थारैनो बेनिफ्रायनो जों फोरमान मोननो हायोदि फैगौ मे दाननि 7 खालाराव जानो गोनां MP बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार जथाय दोलो एनडिनि बिसायख'थि जयन्त बसुमतारीया देरहासार जागोना रोखा होना। बिटिआरआव थारैनो सोलायनाया फैबाय। गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै गोबां लाख लाख सुबुंफोरा बे समाव UPPL हान्जानि दैदेनगिरि प्रमद बर'नि सरकार दैदेननायाव गोजोननाय मोनदों। बेनिखायनो गोबां गुबुन गुबुन ओनसोलफोराव UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेल-आइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678 954511 6900 79427 9394 649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।